खाख्लायानि बागै जों थांसावैनो जों मा खालायनाय हजाक मांपायनाय जों दाबगलाय जों हुइ दङ अंगिया जाति चिनि हा दै दफाना मोथांनानै ओंके जों थांसानो अंनि नांनाय एन्ड थांसावैनो जों चिनि हा दै दफाना जों मोथाङै मोननाय बिनि बागै आं नंनो जतनो कयजोंनाय जे केबो थुइ दंगिया ओइ खानामनि सानो जत लोक रङ साउथ डिस्ट्रिक्ट नि सिमेक अन्नन डिस्ट्रिक्ट अंनिबो फाय मानजाथि जों नंनो खाबाय खुबाय कबाव जाति खानामनि ओ पान्डाओ तेबो जों मोजां रमानाय चिनि बुबाग्रानि नांकुकमानि कगनो खानानानि बागै नक जतबो फायदि एन्ड बुबाग्रा जोंनो तामो मेसेज रंनाय ओ मेसेज न लागै जों याप्रि सेने नांनाय एन्ड ओ मेसेज न जों जतन नांकुकमानि मेसेज बुबाग्रानि ओ मेसेज न जों खानानि बागै जत लोक रंनां खाना बागै कय जावो ओ सोंनो साबे आं आनि करंनो मोथांनाय कारण चिनि बाय 12टा टाइमो ओ ससरामबारी स्कुल प्लेग्राउन्ड क्लाइदि जों 12टानि सिमिनो प्रोग्राम चेंनाय जों 12टा सागे बानार किसा दवि अखादि जाति जों 12टाव प्रोग्राम चेंमानाय जार खायै केबो जोंनो आटकाय मानाय करे चिनि 19 तारिखनि प्रोग्रामो जों थांजा खायै चिनि साउथनि कित्रा सामने फाननो जों सारा त्रिपुराव खुंनाय जे चिनि साउथनि बुसुकटुको यूनिटी टं एन्ड बुसुकटुको जों ताबो थांजा खाय आगाय टं जों बुनु फुनुगनाय बिनि बिसिंखैनो जों बोसकांनि साल 2013 जोबो जों कप्लाय आवै फुनुगनाय एन्ड भिलेज काउन्सिलबो जों ओ थांजानि बिसिंखैनो जों कप्लाय आवै फुनुगनाय जाति चिनि अस्तित्वनो जों रक्षा खायानि बागै जों थांजा आवैनो जों मा खालायनाय हजाक मांपायनाय जों दाबगलाय जों हुइ दङै अंगिया जाति चिनि हा दै दफाना मोथांनानै ओंके जों थांजानो अंनि नांनाय एन्ड थांजा आवैनो जों चिनि हा दै दफाना जों मोथाङै मोननाय बिनि बागै आं नंनो जतनो कयजोंनाय जे केबो थुइ दंगिया ओइ खानामनि सानो जत लोक रङ साउथ डिस्ट्रिक्ट नि सिमेक अन्नन डिस्ट्रिक्ट अंनिबो फाय मानजाथि जों नंनो खाबाय खुबाय कबाव जाति खानामनि ओ पान्डाओ तेबो जों मोजां रमानाय चिनि बुबाग्रानि नांकुकमानि कगनो खानानानि बागै नक जतबो फायदि एन्ड बुबाग्रा जोंनो तामो मेसेज रंनाय ओ मेसेज न लागै जों याप्रि सेने नांनाय एन्ड ओ मेसेज न जों जतन नांकुकमानि मेसेज बुबाग्रानि ओ मेसेज न जों खानानि बागै जत लोक रंनां खाना बागै कय जावो ओ सोंनो साबे आं आनि करंनो मोथांनाय कारण चिनि भाइस प्रेसिडेन्ट अफ सेन्ट्रलनि सियानो मा ओनो सासे